गावनि बिमा हादरखौ अननो सिबिनो आरो मान होनो सोलोंनांगौ। भारत हादरनि बिथांखि बायदियै भारतारि साफ्रोमबो गावनि बिमा हादरखौ सिबिनो अननो आरो मान होनो सोलोङो। बे थांखिजोंनो दिनै उदांस्रिनि अमृत महा उत्सव खुंनाय जायो। उदांस्रिया मा आरो 15 आगस्तखौ मानो खुङो? उदांस्रिनि ओंथि आरो मेलखौ बुजिनो बेखौनो गामियारिफोरनि गेजेराव सांग्रांथि लाबोनो बे हाबाफारिखौ खुङो। बे हाबाफारियावनो DPM नि दैदेननायाव अदालगुरि ब्लकनि सिङाव थानाय जिबिका साखि बिथांमोनखौ लानानै टंलानिफ्राय भैरबकुन्दसिम स्कुटि सालायनानै रेलि खालामनाय जायो। बे रेलिखौनो बेखेवना होयो कालिंदुवार बियाबनि MCLA दिलीप बर' बिथाङा। आलासि महरै बाहागो लायो बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा। मा हाबाफारि नोंथांमोना लादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों मा मेसेज होनो सानदों नोंथाङा? एबार भारत सरकारनि तरफनिफ्राय जोंनि उदांस्रिया 25 बोसोर जानायखाय बे बोसोरनि जि उदांस्रि खुंनाय जादों बेखौ स्वाधीन उदांस्रिनि अमृत महोत्सव हिसाबै खुंनाय जादों आरो बिनि थाखायनो दिनै भारत सरकारनि बिभिन्न दल संगठन आरो NGOफोरखौ मोनसे इन्सट्राक्सन होदों जे एबार 10 अक्ट'निफ्रायनो 15 अक्ट'हालागै न'खर न'खर फ्लेग गायसननांगौ आरो बिनि गेजेरजों जों भारतीय नागरिक हिसाबै जोंनि हादोरखौ जों जे अनो जों जे सिबियो जों जे सन्मान खालामो बेखौ दिन्थिनांगौ होननानै मोनसे इन्सट्राक्सन होदों आरो बे इन्सट्राक्सनफोरखौनो सरकारनि जि उद्देश्य बेखौ रायजो राजानि गेजेराव मोनसे सांग्रांथि लाबोनो थाखाय दिनै हाबाफारिखौ लानाय जादों। बेखौ जिबिका सखि ग्राम सखि आरो कृषि सखि बिथांमोनखौ दिनैनि फ्लेग मार्च खालामनायनि गेजेरजों रेलि खालामनायनि गेजेरजों रायजो राजानि गेजेराव मोनसे सांग्रांथि लाबोनायनि मोनसे हाबाफारि लानो दा बेखौ दिनै मानबित DPM बिथांनि नेतृत्व उदालगुरि ब्लकनि आन्दाराव जेसेबां दं बिथांमोनखौ लानानै बे प्रसेसन खालामनाय टंलानिफ्राय भैरबकुन्दहालागै 6 घन्टा स्कुटि रेलि खालामनाय जादों आरो बे रेलियाव बाहागो लानाय गासैखौबो साबायखर होयो। बेखौ 6 घन्टा बेबायदि एकेलेथ्रि स्कुटि सालायनाय मावोमोन थेवबो बेखिनिखौ बायाजासे बिथांमोना जे साक्सेस जाफुंबाय हाबाफारिखौ जाफुंहोबाय बिथांमोनखौ साबायखर होदों आरो जों आसा खालामदों बे हाबाफारिनि गेजेरजों दिनै साफ्रोमबो रायजो राजा बे गामि ओनसोलाव थानाय रायजोफ्रा गोबाङानो उदांस्रिया मा 15 आगस्तखौ मानो खुङो बेफोरखौनो दाबो सांग्रां नंबा अन्तत नैबायदि हाबाफारि लानायनि गेजेरजों जोंनि गामि ओनसोलाव थानाय रायजो जाम्बा जाम्बिफ्राबो उदांस्रिया जे जोंनि थाखाय जोबोद गोनांथि दा जोंनि हादोरा जे उदांस्रि जाबाय आरो बे उदांस्रिनि अर्थखौ मुल्यखौ जों जे बुजिनांगौ बेखौ बिथांमोनाबो सांग्रां जागोन आरो फैगौ समफ्राव जों गावनि बिमा हादोरखौ सिबिनो अननो आरो सन्मान होनो जाहाथे सोलोङो बे ओंथिखौनो दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों फोरमायनाय जादों। बाइक अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। क'क्राझार JD र'ड एक्सिस बेंक साखाथियाव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय लाबोदों दामाका स्पेशेल अफार। खम बेसेनावनो नोंथांमोना बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक फाइनान्स खालामना नोंथांनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन। 13,800 रांनिफ्राय जागायना 19,500 रांजों नोंथाङा बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक जेरै प्लाटिना, पालसार बायदि गुबुन गुबुन मडेलनि बाइक लानो हागोन। बाइकजों लोगोसे बेसेन होनाङालासे मोनफागोन गंसे हेलमेट। बायगिरि बिथांमोना गोरलै राहाजों बाजाजनि फाइनान्स लिमिटेड नङाबा एक्सिस बेंक लिमिटेडआव फाइनान्स खालामनो हागोन। गोबांथार फोरमानलाइफोर गथायनो गोनांथि गैया। खालि फट' गांसे, पेन कार्ड, आधार कार्ड, भटार ID आरो सोलिबाय थानाय मोब्लिबनि बिल होयोब्लानो बे सुबिदाखौ लानो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 8473883986 036612705550 9957644326 आव फन खालाम।